สู้ดูไปआयु आयु अ गलांथारबाय दे दा माबागोन बास्केटानो सोलोंनानै नैया गलांलायबाय ओरैसो थाहैखायो आब'आनो फाहामखागोन माथो फाहामनो ओंखारखादों दे नों सालायबायल' था दे सालाय ini बिथिं सौदावगोन आख' ini र' एसे मोजां लाब्रा दे गाइस दे एबा दै आथिंखौ फिदिंबाय था पेडेलखौ फिदिंबाय था दै दै माने बैयाव रास्तायाव हायोमोन आरोना बे मेन र'डआव ओमफ्राय दा हाला गारिफोरा रैफैबाय जाबाय फुङावसो हादोंमोन मोखा मादि जाखो बोरै लाजाबावनांगौ जाखो बोरै बख'गोन दालाय जादसो दे ओरैसो बेलथाय नांसिगोन बाबालाय दै आबाया दासो जि नारबाय थायोमोन बेसेरा दा एसे हाबाय आरो आथिंखौनो माने फिदिंनो रोङामोन दा रोंबाय साइकेल पेडेल मारि दे होमबासो स्कुल थांनो हागोन नोङो एसे देरबायना साइकेल फिसा बायना होबाथाय स्कुलाव दै गिदिंलायनो रोंबाय माथो ओइस फिदिंनो हाला दै ओइ फिसाला साइकेल सोलोंदों आंना दासो 7 बोसोर जाबाय ओमफ्राय दा साइकेल ओइ गोलैगोन एसे हाहांबाय आरो आयु आब'खौ साइकेल बास्केटखौ बख'नो होदे थांदो ओइ गारि फैबा थाबथा थांबाय था गारि फैबा थाबथानानै सालायलांबाय था दै आब'नाव बख'ना लाबोदो दै थां हाबाय दे एसे मोजां गाना ला ओं दै थांबाय था बास्केट महर थांदे आबा दै थां साइकेल हानायनि ओइ आबै सासेजोंलाय साइकेल हानायखौ न'आवनो ओंखारसोबायनो मालाय आइ लाभ इउ गोजासोनो गावनि सोर आबा इसोरो नोंनि आबा नोंनि सोर इसोरो आयौ आइ लाभ इउ मोनस' दे हाबाय दे आबाया नायबाय था देखायबाय थानो लुगैखायो नुवाखै दे